बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। मोनसे बिग ब्रेकिं निउज। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय लुंसुं हाग्रायाव बर'नि गेजेराव गोदानै दाजानाय हाथियार दैग्रा आफाद इउनाइटेड लिबारेशन फर बड'लेण्ड सुंद'यै ULB हानजा आरो पुलिसनि गेजेराव गुलि गावलायनाय। बे गुलि गावलायनाय जाथायाव सानै ULB नि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सानै ULB नि सोद्रोमाफोरखौ क'क्राझार जिल्लानि पाटगाव गामिनि जोंसार मोसाहारि आरो मंगलजारनि जनक कुमार ब्रह्म होनना सिनायथिनो हादों। जिउ गोमानाय ULB नि सोद्रोमाजों लोगोसे गरसनि हेन्ड ग्रेनेड, गंनै पिस्तल आरो गोनांथि बिलाइफोरखौ क'क्राझार पुलिसा बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला सानैबो सुबुङा बिसमुरि ओनसोलाव रां दाबिनायाव सोमोन्दो थानायनि अजद थिखारदों। बिसोर सानैनि गोथै सहखौ क'क्राझारनि RNB देहा फाहामसालियाव लाबोनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 15 सेप्तेम्बर खालिसो बे बर'नि गोदान हाथियार दैग्रा आफाद ULB खौ दानाय जादोंमोन। बड'लेण्ड दाबिनायानो ULB नि गुबै थांखि होनना ULB आ सरकारनिसिम थोंजों मेसेज हरदोंमोन आरो NDP नि गायसनगिरि आफादगिरि DR नाब्लाजों लोगोसे जोबनानै दोनजानाय बारग' NDP केडारफोरखौ उदां खालामाब्ला बमा बेरहोनायनि हुमखि होदोंमोन।